हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ'आव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ' लाना फैदों दै। बेनो जाहैबाय आधार कार्ड आपडेट खालामनायनि सायाव। दायो गोबां मानसियानो आधार कार्डखौ आपडेट खालामबाय आरो गोबां मानसियानो आधार कार्डखौ आपडेट खालामनो मोनाखै। दा बिनि सायाव नोंथांमोननो दिनै A to Z भिडिअ' लाना फैदों लोगोफोर। जायफ्रानाखि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाबाय नोंथांमोनाबो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ओरैनो दोनदोंब्लाबो बाव साननो गोनां बाथ्रा जाना फैदों दै लोगोफोर। बेनो जाहैबाय गोबां मानसियानो जायफ्रानाखि आधार कार्डखौ आपडेट खालामदोंमोन बिथांमोना गोबाङानो रिजेक्ट बा फेल जाना फैदों दै। दायो रिजेक्ट जायोबा नोंथांमोना मा मावनांगोन बेखौ आं दिनैनि बे भिडिअ'नि गेजेरजों खोन्थागोन। आरो जायफ्रानाखि आधार कार्डखौ आपडेट खालामनो मोनाखै मबाइल नाम्बार गैयिनि थाखाय बा बायदि रोखोम प्रब्लेमनि थाखाय दा नोंथांमोननि थाखायबो गुड निउस ओंखारना फैदों दै। दायो बेखौ आं नोंथांमोननो A to Z बे भिडिअ'नि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम स्किप खालामालाबा नायलांब्लानो जाबाय। बिनि थाखाय नोंथांमोना बे वेबसाइटआव फैनांगोन आरो बे वेबसाइटनि लिंकखौ आङो भिडिअ'नि डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय। आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउटिउब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे बड' मिक्सार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो बर' रावजों लेटेस्ट भिडिअ' लाबोब्ला नोंथांमोना जेन' मोननो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना नैबे लगिनआव थांनांगोन। दायो आं बे लगिनआव क्लिक खालामबाय आरो बे लगिनआव क्लिक खालामनानै नैबेयावहाय नोंथांमोना नोंथांनि आधार कार्ड नाम्बार आरो नैबे केपचाखौ बेयाव होदो। बेनिफ्राय नैबे लगिन उइथ OTP होनाय दं बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन दै। नोंथांमोना नैबे गोजौआव नुदों जे डकुमेन्ट आपडेट होनाय दं आरो नैबे रेड कालारजों लिरदों बेवहाय दिस सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल 14/06/2025। बे आधार कार्ड आपडेट खालामनाया जे 2026 नि 14 थारिखसिम मोनदै। दा बेखौ लास्ट डेटखौ बिथांमोना बारायबाय दै एक्सटेन्ड खालामना होबाय। दा बियो 2025 नि 14 थारिख जुनसिम बारायबाय लोगोफोर। बियो गोलाव 6 मान्थआनो बारायबाय, गोलाव समानो बारायबाय बिथांमोना। दायो नोंथांमोना जायफ्रानाखि आधार कार्ड आपडेट खालामनो मोनाखैमोन मबाइल नाम्बार गैयिनि थाखाय बा बायदि रोखोम प्रब्लेमनि थाखाय दायो नोंथांमोना आधार कार्ड सेन्टाराव थांनानै नोंथांनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनानै नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो सम मोनबाय लोगोफोर। नोंथांमोना दायो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनानै नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाबानो जाबाय। लोगोफोर आधार कार्ड आपडेट खालामनाया मास्ट दै। नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन। मानो होननानै बुङोब्ला आधार कार्डआ जे सरकारनि गोबांनाखि जे खामानि मावा मानो बेयाव होनाय जायो, नांथारगौ। बेनि थाखायनो आधार कार्ड आपडेट खालामनाया मास्ट। आरो लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनो हास्थायदों जे आधार कार्डनि जे मबाइल नाम्बार सोलायनाय बियो मबाइलाव हाया दै। नोंथांमोना आधार कार्ड सेन्टाराव थांनांगोन ओमफ्रायसो नोंथांमोना सोलायनो हागोन। दायो जायफ्रानाखि आधार कार्डखौ आपडेट खालामबाय बे स्टेटासखौ नोंथांमोना नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय लगइन खालामना फैबानो नोंथांमोना बे गाहायावहाय नोंथांमोना नुगोन बेवहाय बेबायदि होनाय दङ नै बेवहाय नोंथांमोना नैबे दे क्रिएटेड डेट बाव क्रिएट डेट होनाय दङ दे नोंथांमोना माब्ला आधार कार्डखौ आपडेट खालामदोंमोन बिनि डेटआ बेयाव सजागोन। बिनिफ्राय नैबेवहाय स्टेटास नोंथांमोना बेयाव स्टेटासाव नैबे ग्रीन कालारावहाय कमप्लिट नुगोन ना, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि गेवबावगोन बे क्रिएट डेट नोंथांमोननि आपडेट खालामनायनि भेरिफिकेसन स्टेज बेयाव सजाबावगोन। बिनिफ्राय नैबेवहाय कमप्लिट स्टेटासा कमप्लिट बाव बेबायदि ओंखारबावगोन लोगोफोर। बिनिफ्राय नैबे गाहायावहाय नोंथांमोना नायनो हागोन Your Aadhar has been generated while your Aadhar is being printed and posted to you. Please download Aadhar from बेयाव आधार कार्डनि वेबसाइटनि लिंकखौ बिथांमोना होदों। बेयाव बुंदों नोंथांनि आधार कार्डनि जे आपडेट खालामनाय बियो कमप्लिट जाबाय बा जेनेरेट जाबाय दै। बेयाव ब्लु कालारनि बेबायदि लिरनाय नुयोबा बियो कमप्लिट जाबाय। आरो नैबाव बिथांमोना बुंबावदों ससेयावहाय while your Aadhar is being printed होनना बुंदों जेब्लानाखि आधार कार्डआ हजोंहाय गोजौआवहाय बिथांमोना प्रिन्ट आउट खालामगोन बे अरिजिनेल आधार कार्डखौ नोंनो बा नोंथांनो पस्ट अफिसनि थ्रुयैहाय बिथांमोना हरगोन दै। थारमाने नोंथाङा जे निउ आधार कार्ड अरिजिनेल आधार कार्ड बियो नोंथांमोना मोनबावगोन बा मोनफिनगोन लोगोफोर बेखौ आपडेट खालामखांनायनि उनावहाय। दायो लोगोफोर आं खोन्थागोन आधार कार्ड आपडेट खालामनायाव फेल बा रिजेक्टआ माबायदि देखायो, रिजेक्ट जानाया माबायदि देखायो बेवहाय नायबानो जाबाय नोंथांमोना। बेयाव सेम बेबायदि प्रसेसआवनो बेनो देखायबाय बेवहाय क्रिएट डेट ओमफ्राय नैबे स्टेटासाव नोंथांमोना नायनो हादों नैबे कमप्लिटआवहाय कमप्लिटआ रेड कालारनि जाना फैदों बेवहाय। आरो नैबे लास्टआवबो नोंथांमोना नुदों नैबेवहाय बेयावबो कमप्लिटआ रेड कालारनि बेबायदि रेड कालारनि श' जायोबानो देखायोबानो नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया केनसेल बा रिजेक्ट जादों दै। बे गाहायावबो लिरना होखादों नैबेवहाय Your request has been rejected during
quality check due to defect in the documents details submitted होनना बुंदों जे नोंथाङा डकुमेन्ट्स आपडेट बे आधार कार्ड आपडेट खालामनायाव डकुमेन्ट्स आपडेट होनांगौ ना आपल'ड होनांगौ नालाय बे डकुमेन्ट्स आपल'ड होनायाव नोंथांनि डकुमेन्ट्स खेबनाया क्वालिटिया ल' जादों बा एसे ब्लार जादों बा माबा मोनसे इफेक्ट जादों बिनि थाखाय बे नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनायखौ रिजेक्ट खालामना होबाय बिथांमोना बेनिखायनो आधार कार्ड आपडेट खालामनाय समावहाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मोजाङै खेबनानैहाय नोंथांमोना एमबीखौ खमायोब्लाबो बांद्राय दा खमाय नांगौ बायदि नोंथांमोना 200 केबिनि सिङावहाय एमबीनि सिङावहाय नोंथांमोना खालामनानै क्वालिटी मोजाङावनो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन अब्लानो बिथांमोना एक्सेप्ट खालामगोन लोगोफोर मानो होनना बुङोबा क्वालिटी ल' जायोबा माने बे डकुमेन्ट्सआ एसे गाज्रि नुयो आरो बे नाम लिरनायफोरखौ सिनायहां जायो नालाय बेबायदियावहाय बिथांमोना रिजेक्ट खालामो दै बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै खेबनानै आपल'ड खालामबानो बियो एक्सेप्ट जाना फैगोन लोगोफोर दायो नोंथांमोना बेबायदि जुदि रिजेक्ट जादोंबा नोंथांमोना बेखौ जे आपडेट खालामफिननांगोन आपडेट खालामफिननांगोन नोंथांमोना आपडेट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदिनो चेक स्टेटास खालामबाय थाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना जुदि मोजाङै क्वालिटी मोजाङै नोंथांमोना जुदि आपल'ड खालामोबा बियो एक्सेप्ट जानानै फैगोन नोंथांमोना खालामफिनबानो जाबाय आरो जायफ्रानाखि खालामनो मोनाखै नोंथांमोनाबो दायो खालामनो सम मोनबाय नोंथांमोना खालामबानो जाबाय 6 मान्थ 6 मास नोंथांमोननो टाइम होबाय आधार कार्डआव मबाइल नाम्बार रेजिस्टार गैयियाबो नोंथांमोना चेन्ज खालामनानै बा सोलायनानै आपडेट खालामनानै नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाथारबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बे भिडिअखौ हागौ माने शेयार खालामना होबानो जाबाय जेन' जायफ्रानाखि जे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ओरैनो दोनदों बिथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बिथांमोना मिथिनो हायो आरो जायफ्रानाखि आधार कार्डखौ आपडेट खालाम मोनाखै दासिमबो बिथांमोनाबो जेन' मिथिनो हायो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हागौ माने शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे बर' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो बर' रावजों लेटेस्ट भिडिअ होयोब्ला नोंथांमोना जेन' मोननो हायो अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन